अ जिरिना आगै नों फैबायबो आरो ना? थेंक इउ जिरिना आगै आंनि बेयाव फैनायनि थाखाय। मा खालामदों? मा खबर? सिमन्त बर' हाय होनदों आब' मा खबर होनदों जिरिनाया जिरिना आंनि खबरा मोजाङानो। नोंहालाय मा खबर दे? ओमफ्राय सिमन्त बर' फैदों आरो ना हाय सिमन्त बर' मा खबर हाय हेलौ। थेंक इउ सिमन्त आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आगै जिरिना थेंक इउ। ओमफ्राय सनजय बर' फैदों जोंहा मोजां ना मोजां सनजय मोजां। ओमफ्राय जोंहा सिमन्त बर'आ मा खबरनो खबरा दंलाबायो बारा मोजां नङा आगै मोजां साब आरो। ओमफ्राय जोंहा जिरिना बर'आ मा होनदों आंबो मोजां दे मोजाङानो जानांगौ दे। मोजाङानो जानांगौ बयबो। लेथन बाग्लारि गुड इभिनिं लाइक डान थेंक इउ आदा लेथन आंनि बेयाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबरहाय लेथन आदा बहा दङ? न'आव दंना साख्रियाव थांखो? ओमफ्राय जिरि बर'आ मा होनखो सिमन्त दे लोगो खालामदो। दे लोगो खालामदो सिमन्त जिरिना नोङो ओंखारलांनाङा दे। रनुज ब्लग राधे राधे रनुज ब्लग कैसी हो? थेंक इउ मेरे एलबी में आने के लिए है रनुजটো অসমীয়াহে হয় নাই ৰনুজ মই এনেই বেকাৰৰ হিন্দী কথা কৈছোঁ। কি খবৰ ৰনুজ? 6টা মানুহ আছে 3টাহে লাইক দিছে আকৌ 3টা দিয়া নাই কোনে কোনে লাইক দিয়া নাই লাইকটো দি দিবা দেই। रनुज राधे जिरिना अन अके आगै ओमफ्राय लेथन बाग्लारि मैया आं गुवाहाटीयाव फैबाय आदसा दे ओमफ्राय रनुज लाइक डान थेंक इउ रनुज लाइक होनायनि थाखाय लाइक दियारबाबो थेंक इउ स' माच। সিমন্ত বড়ো কি কৰি আছা? বৰ্তমান এতিয়া একো কৰা নাই সিমন্ত বড়ো মই জাষ্ট এলবি দি আছো। তুমি কি কৰিছা কোৱা? सिमन्त बर' ओमफ्राय जोंहा बिनानाव सारा फैदों सारा आगै थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। मा खबर सारा? मा खबर सारा आगै? सासेयालाय लिंनानैलाय माबार लिंनानै लाबो। बाहागिनाव थांसै होननानै लिंना लाबो सारा आगै। ओमफ्राय जोंहा गुड इभिनिं होदों सारा आगैया गुड इभिनिं आगै। मा खालामगासिनो दं नोङो? ओमफ्राय लेथना जोंहा मा होनखो नोंनो आंनि बिबार दे जागोन दे। सारा ब्लग 5 लाइक दानाबो अके आगै जेबो नङा लाइक दान होदों थेंक इउ स' माच। ओंखाम संबाय नामा सारा? जोंहा सारा आगैया प्राइभेट स्कुलाव टिचिं खालामो ना। ओमफ्राय जोंहा रेनी दास कार्टुन एन्ड रेसिपि हाय বুলি কৈছে रेनी दास हाय কি খবৰ ভালনে? थेंक इउ रेनी मरेल बिदि हागारने थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा रेनी बर' बसुमतारी दे बयबो लोगो खालामदो दे जाय जाया गोदान जोंहा रेनीनाव थांनानै लोगो जाग्रो रेनीया बेक खालामगोन। CM लाइट बिबारी ओइ बिबारी CM लाइट কি खबर ভালনে? बर'ना हारसामोनथाय आगैया बर'सो ना? मा खबर दे आगै खिथाहरदो। ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोंहा CM लाइट ফুল মিনিংয়াবা मा जाखो मिन्थिला आङो। ओमफ्राय रेनी दासे ভাল বুলি কৈছে আচ্ছা ভাল হ'ব লাগে रेनी लाइक এটা मारि দিয়া। ओमफ्राय जोंहा सारा आगैया मानखो मोजां नङा आब' MBबो जोब्बाय ओमफ्राय बिराद खामानि आচ্ছা दे जेबो नङा आगै दे। ओमफ्राय मा खबर होनदों जोंहा CM लाइटआ मोजां दे आंनि खबरा। एफां लाख'नो हायो मोजां नङा दे CM।
जोंहा CM लाइटआ बहानि दे खिथाहरदो एसे गोदान बायदिसो लोगो मोनगासिनो नोंखौ आङो ओमफ्राय जोंहा रेनिदासै কি করলে কাম নিউ ফ্রেন্ড কোনে নিউआसो আমার रेनिदास লগতো फ्रेन्ड गदा ओमफ्राय सारा ब्लगा सासे SMS भागिनाव दंमोन सासे MJ भागिनाव दंमोन आंना गिदिंजोब्बाय आदसा बर'सो होनदों जोंहा CM लाइटआ ओमफ्राय जोंहा ओइथि बसुमतारी आगै फैदों लाइक दान आब' होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय आंनि एलबेआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर दे खिथाहरदो गोसो गोरबोजों स्रायनो खोनासंसै ओइथि आगै ओमफ्राय CM लाइटआ मोजां होनदों दे मोजाङानो जानांगौ ओमफ्राय जोंहा रेनिदास कि करले लाइक दान थेंक इउ लाइक डियार बाबे रेनिदास ओमफ्राय जोंहा सोरां ब्लग प्राइभेटआव आब' आदसा दे मोजाङानो मावबाय था आगै दे ओमफ्राय बोसोरबेसे जाखो जोंहा सारा आगै मावनाया सारा ब्लगा जोंहा मानखौ संथ'वाखै आब' होनदों आदसा लेट जायो खोमा ना सारा आगै ओमफ्य जोंहा लेथन बाग्लारिया नोंलाय माला आंनि लोगोरि जागोन बिबारिनो गाहानो लांनो दम गैया दाब्रे जागोन नोङो नोंनि आगैजों लेथन अन होनदों जोंहा लेथना थेंक इउ आदा अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय ओइथ बसुमतारिया सारा आब' खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय जोंहा लेथना जोंहा अन होनदों थेंक इउ दे आदा अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा जिरिना बर' बसुमतारिया मानखौ दे बयबो लोगो खालामदो दे होनदों नामखौ दाखियाखै सोर गोदान दङ नोंजों ओमफ्राय जोंहा ओइथ बसुमतारिया लेथन आब' माब्रै दं आदसा लेथना आब'सो नामा आगै ओमफ्राय जोंहा MMB ब्लग आमायसो फैदों अन जाफैलायदों आरोना साला थेंक इउ जोंहा आमायसो MMB ब्लग मा खबर दे ओमफ्राय आंनि एडबेआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच माहा दं मा खालामदों खोन्थाहरदो दे ओमफ्राय जोंहा ओइथ बसुमतारिया दासान्दै जोबोर बिजि जाथारदों आब' आदसा दे जेबो नङा खोनादों आं ओमफ्राय सारा ब्लगा ओइथि आगै खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय CM लाइटआ जोंहा माथो ब्लु खालामनाया थाङाखै हा माथो ब्लु खालामनाया थाङाखै अबाव थाङाखै CM लाइटआलाय खोन्थालाय बुजियासै आङो आङो बे जाय आंनियाव जायहानिखि ब्लु बिनानै लादों बेखौ आं बोखारनानैबो लानो रोङाखै लायाखैबो बिराद मानसिफोरनाव दंलाबायो मा जायो मा मायो आं मिन्थियाबो ओमफ्राय ओमफ्राय जोंहा रेनु आगै फैदों हाय हेल' आब' गुड इभिनिं होनदों रेनु आगै हेल' गुड इभिनिं मा खबर दे ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबेआव फैनायनि थाखाय आगै मौजि ओमफ्राय जोंहा लेथना मानखौ मा खालामदों नोंलाय ओइच फंबाय होनदों ओमफ्राय जोंहा रनस ब्लग एखे কৈছে ওই বিবারি জি মই ভাত খাই লওঁ আচ্ছা ঠিক আছে খাই লোৱা তুমি লাইকটো মাৰি দিয়া তাৰপাছত অকণমান দেৰি অনটো থাকিব পাৰা ন ৰনজ যদি ফ্ৰেণ্ডটো ভাবা जोंहा CM मानखौ हाय रेनु होनदों ओमफ्राय रेनुआ जोंहा हेल' CM होनदों ओमफ्राय सारिया अन होनदों थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा ओइथि आगैया साहा लोंखांनानै जिरायनानै दं लेथन आदा बा दे गाइखेर साना लाल साह ओमफ्राय जोंहा रनुसा কি কৈছে एलबिट हुमाय आसु बारु अके हुमाय थाखा थेंक इउ स' माच जोंहा रनस भाई लेथन ब्र बाग्लारिया मानखौ जोंहा रेनु दार्लिं मा खि जाखो होनदों ओमफ्राय जोंहा CMआ चेनेलाव हाबजायाखै आदसा मानो हाबजाया जानांगौ ओमफ्राय जोंहा नोंनोबो ब्लु नांगौ नामा CM खोन्थादे ओमफ्राय जोंहा रेनुआ मानखौ मा खबर आब' मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिखौनो संथ'वाखै र' दहाय केपसिकाम आलु बुट बादाम बान्दा कफि लागायनानै संनानै जानायमोन दाथ' सङाखै र' संगोन लासै जागोन र' ओमफ्राय लेथन बाग्लारिया रेनु दार्लिं आमब्रेला मा रेनु दार्लिंनो नोङो माबा हरनोसै नामा आमब्रेला हरनोसै नामा जोंहा लेथन बाग्लारि हरोबा हरदो दे दा गरम बोथोरबो मालाय बेरायनायाव माबा लागोन साथाखौ हमनानै लागोन ना रेनु ओमफ्राय रेनुआ जाथ'वाखै लेथन होनदों ओमफ्राय CMआ কি কৰি আছানে মই একো কৰা নাই বাছ LB দি আছো অকণমান আলোচনা কৰি আছো বাৰু LBত প্ৰদীপ নাৰ্জাৰী কি খবৰ বিবাৰী প্ৰদীপ নাৰ্জাৰী ভালে আছো মই বৰ্তমান তোমাৰ খবৰ কোৱা প্ৰদীপ নাৰ্জাৰী আৰু কি খবৰ ইমান দিনৰ পিছত আজিহে আহিলা চ' থেংক ইউ প্ৰদীপ মোৰ LB অহাৰ কাৰণে আৰু লাইক দিয়া নাই যদি লাইক এটা মাৰি দিবা দেই ओमफ्राय जोंहा रेनु आगैयाव मानखौ लेथन दार्लिं होनदों ओमफ्राय दिसा अफिसियेला हेल' बिबारी बा কৈছে दिसा हेल' কি খবৰ ভালনে দিশা অফিচিয়েল
थेंक इउ दिसा मुरेल बिदा हागारने दे ओइच बसुमतारी गाइखेरनि साहा बबा दे गेस्टिक जायोहाय आगै बारा इउस खालामनाङा ओमफ्राय CM लाइटआ जोंहा ब्लु खालामना होदो आदसा ओमफ्राय जोंहा ओइचा आगैया मानखो रेनु फ्रेन्ड माब्रै दं होनदों ओमफ्राय रनस अन थेंक इउ रनसनि अन रेहने गेले ओमफ्राय जिरिना बर'आ मा होनखो जोंहा हाय होनदों हाय जिरिना ओमफ्राय जोंहा नेहा बसुमतारी अफिसियेल अन होनदों थेंक इउ नेहा जी मुरेल बिदा हागारने आरो थेंक इउ स' माच आरो लाइक दियानो जुदि लाइक एटा दिदिया नेहा ओमफ्राय रेनुआ जोंहा मोजाङै थिनदों ओमफ्राय जिरिना बर'आ अन होनदों अन ओमफ्राय नेहाया CM आंजों फैग्रो दे CM लोगो जादो दे सोरजों लोगो गैया जिरिना नेहाजों लोगो जाग्रो इसोरो रिटार्न खालामगोन सोर ओमफ्राय आगै ओइथिंबो लोगो जाग्रो ओमफ्राय सोर लोगो गैया खोन्थालायदो दे लोगो जालायदो ओमफ्राय जोंहा CM लाइटआ अके होनदों लोगो जानो थांगासिनो नामा दे नामखौ होननानै गालांदो नोङो सोरजों लोगो जाहैयो जि गान दामसोदों बिश्वकर्मा फुजानि दरखेंबा एकदम द्रा खोनाथारो ओमफ्राय जोंहा नेहाया ओइच दंथ'यो गेजेरावनो होनदों ओमफ्राय संगिता ताई लाइक डान थेंक इउ लाइक देने के लिए संगिता ताई और मेरे एलबी में आने के लिए थेंक इउ सो मच ओमफ्राय नेहाया जोंहा मा होनखो संगिता ताई कैसे हो दीदी आप नेहाया जिरि नोंना फरायदे हरबाय आंबो हर होनदों एक्सचेन्ज खालामलाय ओमफ्राय ओइच बसुमतारिया जिरिना आब' माब्रै दं होनदों ओमफ्राय जिरिनाया जोंहा CM दे लोगो खालामदो होनदों ओमफ्राय संगीता न्यू कम फॉर जो लोग नया है संगीता ताई से फ्रेंड करिए संगीता ताई आप नाम पुकारिए जिसके साथ आप फ्रेंड होना है लेकिन आप पहले जाना पड़ेगा वो लोग से आप पहले ज्वाइन करिए वो लोग LB ख़त्म होने के बाद आपको रिटर्न करेगा ठीक है ना संगीता ताई ओमफ्राय जोंहा नेहा आब' होनदों जोंहा ओइच आगैया ओमफ्राय जिरिनाया मा होनखो ओइच आगै मोजां होनदों ओमफ्राय CMआ नेहा आंजों लोगो जाबाय होनदों आरो नेहा नोंजों लोगो जाबाय होनदों नेहाया लोगो जाबायनो नेहाया दाहायसो दसेनि उनाव रिटार्न खालामगोन दे CM सिन्था दा खालाम ओमफ्राय ओइच आगैया जिरिना आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा CM लोगो खालामदो दे होनदों जिरिना नार्जारिया CM लोगो खालामदो होनदों दे CM जोंहा जिरिना बर'जोंबो लोगो खालामदो लोगो खालामनानै नोङो दसे सम नेनो नांगोन रिटार्न मोननो थाखाय ओमफ्राय जोंहा मौसुमि बि फैदों आयु बिबारि कयै थानिफ्राय होखो एसे बावबाय दे एसे गोबाव जाबाय आं मासां होखो 640 ना 50 ना मासांबा जाबायमोन दे ओमफ्राय थेंक इउ मौसुमि आंनि लियाव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक थुब्रेना होदे ओमफ्राय जोंहा संगीता ताई नेहा जी काम बोली से संगीता ताई आप पहले फ्रेंड करिए वो अभी जा नहीं सकता है ओमफ्राय जोंहा मौसुमिया खाम होनदों संगीता आपको बुला रहा है ओमफ्राय भबेन अफिसियेल हाउ माइ सुन्दर आं फैबाय आदसा अके थेंक इउ जोंहा भबेन आंनि लियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर दे ओमफ्राय जोंहा आयु सोरबा सिख्लानि फट' होनानै फैबाय माबाया भबेना गार्लफ्रेन्डसो नामासै ओमफ्राय जोंहा ओइच बसुमतारिया मा होनखो आगैया न्यू फ्रेंड ज्वाइन प्लीज रिटर्न पक्का जो लोग नया है एच बसुमतारी से भी ज्वाइन करिए रिटर्न पक्का मिलेगा LB खत्म होने के बाद ओमफ्राय जोंहा MMB ब्लगआ मानखो लेथन ब्र'आ रिसानावसो थांबाय थांबाय नोंबो माने बेरायना फैबाय आरोना खारलुं साला सैमा आथिं MMB साला गावनावबा साला जि थाजानो लुबैयो बि साला नोङो MMB नोंबो ओंखारनानै बेरायना फैदों आरोना ओंखायनो नोंबो मिन्थिबाय होमबा र' ओंखायनो नों रायजाया दे आंजों MMB ओमफ्राय जोंहा संगीता नेहा काम खालि लेंहरनायल' गावाबा जाहैनो हाया जिरिना निउ फ्रेन्ड काम ओमफ्राय CM लाइट जिरिना लोगो जाबाय होनदों लोगो जाबायनो जिरिना ओमफ्राय जोंहा मौसुमिया लाइक दान होनदों थेंक इउ मौसुमि लाइक देने के लिए ओमफ्राय मौसुमि आब' खुलुमबाय होनहरदों ओइच आगैया
ओमफ्राय जोंहा मौसुमिया मा होनखो GM लाइट काम प्लिज होनदों ओमफ्राय ओइच आगै होननानै हाय होनहरदों आरो ना मौसुमिया जोंहा ओमफ्राय जोंहा भबेन अफिसियेल नोंबो अके होना नालाय जानला मोनला फिक दोनबाय आं दे नोंहा जायखौ फसायदों सोरखौ मोजां मोनदों लाबानो जाबाय आरो माथो जोंहा एसे सिंगेल सिख्लाफ्रा बारा माबाफोरजों माबाला लांनो माबायोना भबेन नोंहा नों बायदिखौ लाब्रा एरैसै आरो जंखायदों दे भबेन गाज्रि मोननाङा खुगा बाराना आंहा जंखायनो लुबैयो ओमफ्राय जोंहा भबेन अफिसियेला मा होनबावखो थै बेखौ फरायबाय आं दे गोदान हरफिनदो भबेन मौसुमि कामेन्टस हरबाय आं होनदों CM लाइटआ कामेन्ट हरबाय आयु इमान थाब थाब लोगो जाखाङो नोङो भिडिअ नायगोन ना नाया CM लाइट लं भिडिअ नायनानै हो एसे 3 मिनिट 4 मिनिटसो बा 2 मिनिटसो नायनानै हो सर्टआव नायनानै लोगो दाजा ओरैनो आनसो जागोन लं नाय ओमफ्राय जोंहा ओइच आगैया मा होनखो गुड इभिनिं अल फ्रेन्ड्स होननानै बुंदों ओमफ्राय रेबेल लिडार होनदों लाइक दान आब' गायदे सोरखौ बुजायखो बुजायखो माने बुजायाखै आङो गोसोआव मा फैयो बेखौनो होनदां रावखौबो बुजायनो हानाय गोहो गैयाहाय आंहा रेबेल रेबेल बोरो फुजायालाय लिंना लायथां माबा रेबेल आं रायखांग्रोबासो जासिगोन नङाबा नोंसो रायखांग्रोगोन बाला ओमफ्राय जोंहा CMआ मानखो लोगो जाना थाब्ला फैखाबाय थायो आंनाव आच्छा दे होमबालाय मोजाङानो दे ओमफ्राय ओइच आगैया मानखो CM नोंनाव बेसे आइडि दं होनदों ओमफ्राय MRD अन थेंक इउ आब' MRD ओमफ्राय गुड इभिनिं MRD जी ओमफ्राय लाइक डन थेंक इउ MRD जी लाइक देने के लिए थैंक यू सो मच कितना बजे हुआ अभी अच्छा थैंक यू कैसे हो MRD जी क्या कर रहे हो बोलिए बडोलेंड गर्ल लाइक डन थैंक यू बडोलेंड जी लाइक देने के लिए ओमफ्राय MRD दीदी नमस्ते बुलि गइसे हमार H बसुमतारी भबेन अफिसियेल थोद दाउ खिथुखौ नों गोदो बिराद जायोमोन ना नों बिनिखायनो लेब बुंनो हायोनानो आयु हिन्जावफ्रालाय माथो गासिबो लेब रायलायखायो दा होमबा बे LB होग्राफ्रा लेब रायलायाबा आरो सिरि थाबालाय माथो खारजोबगोनसोलाय दाउ खिथुखौथ' जादों जानायालाय ओमफ्राय जोंहा रेबेल लिडारा फैगोन र' आब' होनदों थाब लिंनानै लाबोथां ओमफ्राय जोंहा नेहा अफिसियेला मा होनदों CM नों भिडिअ नायजोबाखै नामा आनजायो ओमफ्राय मा चेक खालामहैबायबो नामाहाय नेहायालाय ओइ नेहा फाग्लि मा बोरैहाय जे आर मा दावरावलै मा जादों बिबारिनो जायाखै जेबो आङो LBसो होगासिनो फरायगासिनोसो ओमफ्राय जे आर थेंक इउ आंनि LBआव फैनायनि थाखाय ओमफ्राय लाइक होदोंबा थेंक इउ दे जोंहा जे आर मा खबर दे जे आर ओमफ्राय जोंहा आसाम गार्ल लाइक दान होदों थेंक इउ लाइक दाननो गेले आसाम गार्ल ओमफ्राय जोंहा ओइचआ मा होनखो जे आर बेसे आइडि दं नोंनाव ओमफ्राय मनरमा बिबारि खि पहिलु आब' मा फरायखो आङो मनरमा बिबारिनो मनरमा दैमारि लाइक दान थेंक इउ रमाजी ओमफ्राय भबेन अफिसियेल नोंखौसो लागोन आं बिबारि दंजो लादो मा दंजो लादो मा लिरोबा नोंलाय ओमफ्राय जेरिनाया मानखो CM आंबो खालामबाय दे अल्ड लाव दे आंबो थादों आयु मा होनबावगोन दे आं नोंसोरखौ जानाय नङालै नोंसोरजों बिदिबा ओमफ्राय जोंहा CMआ मा होनखो H बसुमतारी आंनाव मोनसे लोगो दं हा मोनसे सासे लोगो दं ना मोनसे लोगो दं होनखो H बसुमतारी आंनाव मोनसेल'सो दं आच्छा मोनसेल'सो दं होनदों आरो आच्छा दे ओमफ्राय नेहाया जे आर फैद' माबार लोगो जाला बायदो भिडिअ नायजोबना साब खालाम होनदों ओमफ्राय दिग्रेसना हाय हेलौ नमस्कार होनदों आरो ना थेंक इउ दिग्रेसन आंनि LBआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा दिग्रेसना मानखो LK होबाय लाइक होबाय होनदों आरो थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर दे खिथाहरदो ओमफ्राय जोंहा जे आरा मानखो नेहा आगै दहाय नोंनियाव दसेल'सो थानो मोनबाय आच्छा
दसेल'सो थानो मोनबाय होनदों आरोना ओमफ्राय आंनावलाय बेसेथो थागोन होमबा JR दे बुं ओमफ्राय रेबेला मा होनखो डिक्रिसन फुजायालाय लिंना लायथां माबा रेबेल ओमफ्राय ओइथि आगैया मा होनखो लोगो खालामदो CM 3 मिनिट लं भिडिअ लं नायनानै नायनानै LB जोबनायनि उनाव रिटार्न खालामगोन आंनो दे सर्टखौ नायनाङालै लंखौ नायनानै हो लंखौ नायनानै 3 मिनिटसो नायबानो जायो जेबो नङा आरो लं नायलायनोबो आरो टाइमबो नांगौना उनाव लोगो जाखाबाय नालाय नुबाय थाखागोन ना उनाव नायलायनो हायो जेने थेने 3 मिनिटखौ नायनानै हो आरो होमबा आनजाया ओमफ्राय JR आइडि मोनसेल'सो आंनानो आदसा दे ओमफ्राय नेहाया JR नों लोगो खालामबायमोन आंखौ होनदों आरो ओमफ्राय जोंहा CM मा होनखो हाय रेबेल होनदों ओमफ्राय भुबेन अफिसियेल दंखो लोदो आदसा दांखो लोदो होनदों आरोना दांखो लोदो उवाल मोखांखो आंनो नाङा आदसा आंखौ होनदों आरोना नोङो ओमफ्राय नोंलाय माबायदि जाखो माथो मोख्रा साइससो नोंबोलाय बबे नोंबोथलाय माथो मोख्रा साइससो ओमफ्राय जोंहा रेबेला हाय खाम होनदों ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो दासो अन खालामदों इउटुबखौ जेबो खबर मोनथ'वाखै होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमिया अन दं दे ओमफ्राय जोंहा जेरिनाया JR लोगो खालामदो दे होनदों ओमफ्राय मौसुमिया अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो रेबेल लान्था मा खबर फंबाय गरम खबर गैया नामा लाबोदो गरम खबरफोर ओमफ्राय जोंहा CM मा होनखो अके ओइथ बसुमतारी होनदों ओमफ्राय JR मा होनखो नोंनावबो बारा गोबाव थाया दे 12 घन्टासोखौ जेने थेने थानानै हो आंबो घन्टासेल'सो होखागोन ना ओमफ्राय जोंहा रेबेला मा होनखो औ डिक्रिसन होनदों ओमफ्राय MMBया अन होनदों MMB नोङो 1 घन्टा थानानै हो आंनो साला नङाबा नोंनियावबो आङो नै ओरैसै होनगोन आं बाराबा ओमफ्राय मनरमा दैमारि लाइक दान होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा भबेन अफिसियेल नोंखौ फैगोन बैसागुआव नायहैनोसै आंनो हाब मानोथो उवाल मोखां माबा मोखां मा होनलायखो ओमफ्रायलाय मानोथो आरो बैसागुआव लांफैगोन होनलायखो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मानखो खाम खुलुमबाय होनदों आरोना है खाम नङाहाय CM खुलुमबाय होनहरदों जोंहा ओमफ्राय जोंहा नेहाया मानखो MMB आमाइसोआ खैथायाव होगोन है बेना मानसिफोर उन्दुसिनानै मुगाब्रै मुगाबा मोनलायनायावसो होयो बेना ओमफ्राय जोंहा ओइथि आगैया मानखो JR लोगो खालाम 3 मिनिट्स लं भिडिअ नायनानै LB जोबनायनि उनाव रिटार्न खालामगोन आं होनदों ओमफ्राय जोंहा जेरिनाया मानखो आब' नेहा आं हरबाय दे फर दहायनो कामेन्टबो हरना दोनदों दासो हरखोना दहायनो हरखाखो आं LB होयिनि सिगांनो हरखोना दासो हरखो ओमफ्राय जोंहा मनमि दैमारि लाइक दानो अके आब' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय ओइथ बसुमतारी CM अके होनदों ओमफ्राय CM लाइकआ मानखो हे डिग्रेसन होनदों आरो हाय डिग्रेसन होननानै बुंबाय ओमफ्राय रेबेला जोंहा दङ आब' नेहा गोथाव होनदों ओमफ्राय JR MMB बर' माब्रै दं होनदों ओमफ्राय मनु डिया मा होनखो लाइक दान थेंक इउ लाइक दानो गेलेयो ओमफ्राय नेहाया जोंहा रेबेल लागावना होनि माथो मोनगां गरम लागायना हो माथो मोनगां गरम खबरखौ मोनगोन गरम खबरखौ होनदों ओमफ्राय जोंहा ओइथिया मानखो निउ फ्रेन्ड खाम 12 आइडिसे ओमफ्राय राइप लाइक दान थेंक इउ राइपजी लाइक देने के लिए और मेरे LB में आने के लिए थेंक इउ सो माच ओमफ्राय भबेन अफिसियेल ओइ नों बुजियाखै दे जेबो नङा मा बुजिलायो बेलाय बुजिदों ओमफ्राय रेबेल लिडारा मानखो र' आब' नेहा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आगै अफिसियेल लाइक दान थेंक इउ आगै अफिसियेल लाइक होनायनि थाखाय जोंहा ओमफ्राय भिडिअ गामार लाइक दान थेंक इउ भिडिअ जि लाइक देने के लिए ओमफ्राय JR औ दा लोगो जागोन होनदों ओमफ्राय जोंहा आगै अफिसियेला खुलुमबाय होनहरदों खुलुमबाय आगै अफिसियेल ओमफ्राय नेहाया अके जिरि होननानै बुंदों ओमफ्राय जिरिया जोंहा राइप लोगो खालामदो दे होनदों ओमफ्राय जोंहा राइप होनो ना रेप होनो ना रिप होनो ओमफ्राय भबेन अफिसियेल ओइ गन्थ' गिदिर नोंनि गन्थङा मोसौ हालिसे हाबजागोन आङो गन्थं गिदिर आरोना
नोंनालाय गान्दु मोनसे हाबजागोन बाला नोंनि गन्थंआव ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो ओइथि बसुमतारी जिरिना आब' नोंनावसो गोदान आइडि दंबावो नामा दंबावोब्ला फै लोगो जानो होननानै लिंबाय ओमफ्राय जोंहा नानि अफिसियेल फैदों लाइक दान थेंक इउ नानि अफिसियेल लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय नानि अफिसियेला खुलुमबाय होनहरदों खुलुमबाय नानि नोंथांनिसिम ओमफ्राय जिरिनाया मा होनखो बबेन आदा लोगो खालामदो दे बबेना लोगो जानांगौ जात जातसो होनलाबाय थायो साला सिमा गैयै ओमफ्राय CM लाइदा मा होनखो हेलो हेलो मुझे भी कोई फ्रेंड के लिए बुलाओ अच्छा जो लोग न्यू न्यू है हमारे CM लाइट से भी फ्रेंड करिए जॉइन करिए नोंबो नोंजों सोर गोदान गोदान दं नायनानै नाम लिंनानै लोगो जादो आरो CM ओमफ्राय नेहाया हाय होनहरदों आरो ना आखाइ थिखांलायबाय हनै जे आरो ब्लु हो होनदों आरो ना ब्लु होनसै र' ओमफ्राय जोंहा आमाय अफिसियेल लाइक दान होदों थेंक इउ लाइक देने गेलेयो आमाय अफिसियेल मा खबर ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय भबेन अफिसियेल नों रागा जोंदो नामा बुंलाय ओइ आं रागा जोङा ओमफ्राय जोंहा ओइच बसुमतारिया CM नों लोगो खालामबाय नामा होनना सोंदों CM खौ ओमफ्राय जोंहा बाबु अफिसियेल लाइक दान होदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बाबु अफिसियेला खुलुमबाय होनहरदों खुलुमबाय बाबु अफिसियेल आगै ओमफ्राय जे नार्जारि जोंहा बाहागि फैदों माबाया थांलाय लांबाय साला दासो नोंहा आंजोंबो लोगो खालामदोनो दे जाय लोगो गैया जोंहा जे नार्जारिया बाहागिजोंबो लोगो खालामदो थांबायना दासो नोङो ओमफ्राय थेंक इउ जे नार्जारि आंनि बेयाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मा खबर दे बाहागि ओमफ्राय जोंहा CM मानखो ओइच बसुमतारी खालामबाय होनदों ओमफ्राय डिग्रेसन आगैया मानखो आंजों जानो हागोन गोदानफोरा जाय जोंहाबो डिग्रेसनाबो गोदानसो दे ओमफ्राय जायफोर लोगो गैया डिग्रेसनजों लोगो जा बयबो लोगो जालाय ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया लाइक दान भागि अके थेंक इउ भागिजी मा खबर बिया सिया खिथिया हब ओमफ्राय जोंहा जिरिना बर'आ मा होनखो हाय आदा जे होनना बुंबाय ओमफ्राय MRD अफिसियेल अन होनदों ओमफ्राय जोंहा ओइच बसुमतारिया CM ब्र भिडिअ नायनानैसो नायासै नामा होनदों भिडिअ नायनानै हो जोंहा CM 3 मिनिटसो भिडिअ नायनानै हो ओमफ्राय कमेन्ट हरदो साब खालामना फैदो ओमफ्राय एलबियाव फैफिनदो आरो नङाबा आरो ओरैनो बेखारसो जायो नोंनाबो थानाय नङा बेनाबो थानाय नङा ओमफ्राय जोंहा MRD अफिसियेल फन होनदों अन बोला है ना फन बोला है MRD जी ओमफ्राय जे नार्जारि हाय जिरिना होनदों ओमफ्राय जोंहा नेहाया भबेननि चेनेल लाथ' मा खननै डिलाइट जाखो आं बोरैबा मोनोना होनो बबेनि चेनेला मालायखौ बांसिन बखिलाबायो नालाय ओमफ्राय जोंहा गावनि भिडिअ मोजां लाबोनांगौ मालायनि भिडिअ होसिगोन बखिसिगोन नांलायसिगोन माबा माबि इदिनो बुजियोना माबाफ्राबो ओमफ्राय ओइच बसुमतारिया CM कमेन्ट खालामहर ब्र होनदों ओमफ्राय जे नार्जारिया जोंहा औ मिथिखायो आं बाहागिनोबा दे खबर सबराथ' थाखायोना ओमफ्राय जे नार्जारि नोंखौ दहाय नोंनि आं एलबियाव थांनायाव नोङो आंखौ मा होननायमोन बिदि खालामनाङा दे भागि सना हामा दे ओरैनो आंहा गैखाया आरो नोंसोरो आरो जाबायना नोंसोरना आंना जायाखै आरो दाबो बुजिदोंना आं मा होनदों ओमफ्राय जोंहा MRD अफिसियेल अन होनदों ओमफ्राय CM मा होनखो नायदों ब्र लोगोसे जाना थाबाय नुबाय थासिगोन होनदों ओमफ्राय जिरिनाया आदा जे दे रिसार्ज सोना हरदो आं हटस्पटसो लादों नै जे माबा आदा जे बाहागि रिसार्ज बिहरदों नोंनाव जादो खालामना हरदो अननानै ओमफ्राय मोदै अफिसियेल लाइक दा होनदों थेंक इउ आगै आंखौ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय मोदै अफिसियेल खुलुमबाय होनहरदों अके आगै अके ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया मानखो डिग्रेसन नोंलाय दाबो हाथरखिनो हाथरखिखोनो सानखांथाराखै ना होनबालाय ओमफ्राय जे नार्जारि जिरिना हा होनना मिनिबाय MRD अन ओमफ्राय जोंहा इण्डियान गार' ब्लग 27 लाइकजों सौफैबाय आदसा थेंक इउ इण्डियान गार' लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ रोजा रोजा साबायखर मा खबर ओमफ्राय AK ब्लग किटचेन हाय फ्रेन्ड
সকল বুলি কৈছে একে কি খবৰ থেংক ইউ মোৰ এলবিদা অহাৰ কাৰণে আমি উঠনিহে ফ্ৰেণ্ড হৈছিলে মই তোমাক ব্লু দি দিছোঁ তুমি ফ্ৰেণ্ড হৈ লোৱা ইয়াত তোমাৰ কাৰণে চব নিউ আছে চাগে ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা তোমাক মই ব্লু দিছোঁ থেংক ইউ দেই একে মোৰ এলবিদা অহাৰ কাৰণে থেংক ইউ ছ' মাছ কি खबर ओमफ्राय जेरिना बर' बसुमतारी हरगोन ना हरा जि आदा होनदों नै हरगोन ना हरा डाइरेक्ट खोन्थाखा मिनिनायनि माबा गैयाना सम गैया जिरि आगै ओमफ्राय एमआरडि जे नार्जारी प्लिज आर्ट्स WT लेके मत भागना अच्छा थैंक यू एमआरडि जी वो बात को बोलने के लिए जे नार्जारी नोंखौ आगै आं नोंखौसो होननानै थाबाय आं नोंखौसो आंखौ बेबायदि खालामबाथाय आरो मा जाबावगोन आरो हामा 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 भागि हामा हामा दे गोरोंजों गोरों खालामलाय रोङैजों गोरोंजों दा खालाम दे ओमफ्राय जोंहा सिएमआ मानखौहाय एमआरडि বুলি কৈছে ओमफ्राय डिग्रेसना सानख'नोनो हाला माथो आब'नि हा होनदों ओमफ्राय ओइथिया जोंहा अन होनदों ओमफ्राय एके एमआरडि ভালনে एमआरडि ভালনে বুলি কৈছে नारा आव মাজুলী লাইক ডান থেংক ইউ লাইক देने के लिए नारा आव কি खबर আৰু থেংক ইউ মোৰ এলবিদা অহাৰ কাৰণে नाराजी মাজুলীजी ओमफ्राय जोंहा जिरिनाया एके जि खाम एके जे তুমি চবৰ লগত ফ্ৰেণ্ড হ'বা দে লং ভিডিঅ' চাই দিবা অথনি মোৰতো যেনেকৈ কৰিছিলা তেনেকৈ কৰিবা লং চাই দিবা তুমিও লং ভিউ পাবা ओमफ्राय जोंहा नेहाया मानखौ डिग्रेसन सानथ'नांला दे साननो हाखाया जिया मानखौ जोंहा भागिया दे भाइरेल खालामना होनोसै नोंनिखौ आदसा अके अके बोरै बोरै दे नोंनो हायोना आं खालामनांगोन ओमफ्राय जोंहा एके ब्लग কি কৈছে মই এমআৰডি লগত ফ্ৰেণ্ড আছোঁ অ'কে ঠিক আছে ফ্ৰেণ্ড আছে যদি ঠিক আছে ভালে আৰু যোন লগত ফ্ৰেণ্ড নাই ফ্ৰেণ্ড কৰি লোৱা ओमफ्राय एमआरडी ऑफिशियल डिग्रेशन आपका नंबर मिलेगा अच्छा मिलेगा मिलेगा दीदी चिंता मत करिए एमआरडी दीदी जी ओमफ्राय ओइथिया मानखौ सीएम रिटार्न पाक्का ओमफ्राय जोंहा जे नाजारा मिनिदों मिनिनायजोंल' जाया दे जेन जे बाहागि अयनाय खालामनाङाब्रा हामा बिदि थोथस ओमफ्राय जोंहा नेहाया दे जे दे भाइरेल खालामलायनो दे खालामना होलाय 12था दंना रावबो ओंखारथ'नाङा दे बेसे नांगौमोनलाय जोंहा जे बाहागि ओमफ्राय जोंहा एमजेआ मानखौ बिबारि लोगो दासो सम मोनदों दे আচ্ছা দে অ'কে ओमफ्राय একে কি কৈছে এইচ বসুমতাৰী তোমাৰ লগত ফ্ৰেণ্ড আছোঁ দেই তুমি নাই যদি হ'বা বুলি কৈছে আচ্ছা অনলি কমেণ্ট পাব লাগে কিবা একে আমাৰ ইউটিউব ফেমিলি তেনেকৈ নহয় আমাৰ গোটেইখিনি বড়োসকলে চব ৰিটাৰ্ণ দিয়ে অকল কমেণ্ট পাব লাগে তেতিয়া গম পোৱা যায় ফ্ৰেণ্ড হৈছে বুলি ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया खमायलाय हाइट मा खमायलाय होनखो जे ओमफ्राय जोंहा मौसुमि फर इउ ओमफ्राय जोंहा नारा মাজুলী কি কৈছে निउ फ्रेन्ड कामिं ओमफ्राय सिएमआ मा होनदों एमआरडि अफिसियेल ओमफ्राय जोंहा एमआरडि अन होनदों ओमफ्राय एमजिआ मा होनखो हारि आप एन्ड आई विल हेभ टु बी गुड टाइम फरायगोन ना फरायनाङा बाल फरायनाङाबा फरायनाङा होनदे ओमफ्राय सिएम खाम বুলি কৈছে আমাৰ एमआरडि ओमफ्राय आमाया नेट गैला आंनानो दे नोंना आंनियाव फैबाथाय बिदिनो जाखायो दे ओमफ्राय जेरिनिया औ आब' होनदों ओं आब' होनदों ओमफ्राय जोंहा नेहाया मौसुमि मा लागाय फैलायखो होनदों मौसुमि मा लागाय फैलायखो ओमफ्राय डिग्रेसना हामा होनदों हामा ना आगै हामारा ओमफ्राय जोंहा एखेया मानखो एमआरडि मुखसाब দিছানে এমআৰডি দিদি চাব দিছে না দিয়া নাই যিকোনো কামেণ্ট এটা গ'লে গম পোৱা যাব যে যিকোনো এটা কামেণ্ট দিলে চাব কৰিলে বুলি গম পাব লাগিব চবে जे नार्जारिया रावबो ओंखारथ'नाङा दे आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट दे ओमफ्राय रावबो ओंखारथ'नाङालाय अननानै प्लिज आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट ओमफ्राय जे नार्जारिया र' होनदों आरोना र' बयबो र' गासिबो र' थांथारनाङा नायथारनि दे ओमफ्राय जोंहा ओइच बसुमतारिया एके डिडि अल्ड एइच होनदों जायहानिखि मदद खालामगोन मदद मोनफिनगोन दे रावबो थांथ'नाङा दे थांनाङा माने थांथ'नाङा थांखाथारनाङा ओमफ्राय जोंहा एमआरडि अफिसियेला मानखौ अन होनदों ओमफ्राय जे नार्जारिया मानो ओंखारो आयु हस्साबो मानो ओंखारोथाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसन दे एसे माबा खालामफैलाय मदद खालामफैलाय डिग्रेसन आगै हेल' टेस्टिं डिग्रेसन आगै ओमफ्राय जोंहा एमआरडि अन होनदों मा ओंखारखो होनदों खौ फरायबाय
आनै अफिसियेल लाइक दान होनदों ओमफ्राय आनै अफिसियेला जोंहा खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय एकेआ मा होनखो अके ओइच बसुमतारी बुलि गइसे ओमफ्राय जोंहा एमआरडि अन बुलि गइसे ओइच आगैया जे सालथे बुरै दं होनदों। सोरबा साथाम साब्रैसो फैना होदेरबा जासिगौमोन ने जे बाहागि। ओमफ्राय जोंहा एमजेआ एमआरडि सिस 2 दान ओमफ्राय एमआरडि अन बुलि गइसे ओमफ्राय डिग्रेसना हा आब'निहा जागोन लासैनो जागोन होनदो ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया मानसिफ्रानो थाथेरा माथोनो र' फैफिनगोन फैगोन दहायनो नों खालामाखै साला। ओमफ्राय जोंहा मौसुमिया इयर हाउस अर हाउट इभार हेपेन है आं फरायनो रोङालै माबा जिरि माबा मौसुमि र' दा 11 जादों माबा जे नायबाय था ओमफ्राय जोंहा जिरिना बर'आ मानखो ओइच आगै दे आइडि गोदान हरदोनो दे एक्सचेन्ज खालामलायबानो जाबाय। जे नार्जारि नै नायबालाय नायदो खालामदो ओमफ्राय जोंहा एके एमआरडि एक' নাই দেখোন হা নাই দেখোন আচ্ছা অকণমান বিজি আছে যিকোনো কামেণ্ট তুমি এটা কৰি দি থ'বা সেই কামেণ্ট চেক কৰি পেলাই ৰিটাৰ্ণ কৰিব তুমি চিন্তা নকৰিবা ओमफ्राय जे नार्जारि थांलाय फैलाय बिदिबा जायालै होनदों आरो आथिया ओमफ्राय जे नार्जारिया ओइच सालथे मोजां होनदों ओमफ्राय सिएमआ हाय एमजे ब्रह्म होनदों ओमफ्राय एमआरडि अन होनदों आदै अफिसियेल लाइक दान होनदों ओमफ्राय आनै अफिसियेला जोंहा खुलुमबाय होनहरदों आंनाव 9था आं नोंसिनाव मासां देखायदों आंनाव 9था देखायगासिनो ओमफ्राय जेरिना अन ओमफ्राय जे नार्जारिया ओंखारबाय थायो दसेखौनो थाया दहायबो नोंनियाव बिदिनो जादोंना बाहागि खायफा एसे आलौज्रेदो खोमाहाय ओंखायनो ओमफ्राय नेहाया डिग्रेसन गोदोना सायाखै नामा देहालागै नायखोबाय थायो आंहासो साफ्लांबाय गोदोनायानो हाब मानो सानांगौ जाखो ओमफ्राय जोंहा आमार एके ब्लग एके কৈছে চিএম মই গৈ আছো বেগ দিবা তুমি যোৱা একে তুমি পাক্কা ৰিটাৰ্ণ পাবা ओमफ्राय जोंहा চিএमआ मानखो एमआरडि कामेन्ट नायबायना नायबानो जाबाय होनदों ओमफ्राय एमजिआ जोंहा हेल' सिएम लाइट खाम जइन खर' बर'सो एकेआ एमजे हाय बुलि गइसे ओमफ्राय जोंहा ओइचआ मानखो आंनाव गोदान आइडि दं नामा जिरिना आब' नोंनाव गोदान आइडि दं नामा जिरिना होनदों ओमफ्राय जोंहा रावबो ओंखारथ'नाङा र' दे होनदों आयु आरो सासे माबा बावलायबाय जे बाहागि ओमफ्राय जोंहा जे सालथे होनदों ओइचआ गैया ओमफ्राय नाय ओंखारलाय होनदों नाय ओंखारलाय होनदों जे बाहागिया ओमफ्राय जिरिनाया जे होनदों ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय जोंहा इण्डियान गार' आब' जिरिना बर' बसुमतारिया फै आंनाव फ्रेन्ड खालाम होनदों फ्रेन्ड खालामलायदो जाय फ्रेन्ड खालामा गैया ओमफ्राय नेहाया है जिया ओरैनोसो बुंबाय दं जानोबा ओमफ्राय एमआरडिया अन होनदों ओमफ्राय डिग्रेसना साख्रुबजोब्बाय आब'निहा होनदों सानख'नोनो हाला माथो दासिमबो ओमफ्राय एमएमबि ब्लग अन होनदों थेंक इउ एमएमबि ब्लग ओमफ्राय जोंहा जिरिना जे खुलुमबा माबा एकदम आखाइ हमस्रो हरबाय आरोना ओमफ्राय जोंहा मौसुमिया मा ओंख्रि जाखो आगै सना मा ओंख्रि जाया सना बिबारि जायाखै जागोनसो ओमफ्राय माखौ मदद खालामनो आं बुंदो नोंना मेनआ मासां दंमोनलाय फैलाय नोंनि मेनजों मोनथाम मोनब्रैजों फैलाय नोंसानि आगैनि नोंनि ओमफ्राय सोरनि दं फैनानै होलाय एसे ओमफ्राय जोंहा एमआरडिया मा होनखो कमेन्ट करते रहो सभी लोग मत निकालना सभी लोग मानता नहीं दीदी क्या करेगा जे नार्जारि नै 11निफ्राय 10 ल'सै 12 जाबायथ' जे नार्जारि बाहागि ओमफ्राय जोंहा एमजेआ एम आगै मा खालामनो नागिरदो एलबिखौ आं गिबायसो ओमफ्राय जोंहा एमआरडिया अन होनदों ओमफ्राय सिएमआ लाइक दान होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय दासो आरोना आगै लाइकआ नोंहा ओमफ्राय जेरिना बर'आ एमएमबि लोगो खालामदो दे आयु एमएमबिजों लोगो गैया नोङो जिरिनाया ओमफ्राय जेया 15 मिनिट लायो भागि आदसा 15 मिनिट लायोबालाय आरो थाथेरानो मानसियानो ओमफ्राय आबै आबौ फैदों जोंहा लाइक दान थेंक इउ ओमफ्राय जोंहा आबै आबौआ
खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय जोंहा एमआरडिया मा होनखो अन होनदों ओमफ्राय एमजे ब्रह्मआ जे आगै मा खालामनो नागिरदों होनदों उनाव मिथिगोन र' मानसिफ्रा जुदि मोजाङै थाथेरोबा आरोना थाथेरानो हाबलाय ओंखारलाय जाबाय थायो नालाय ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो डिग्रेसन गाहायाव नायदो जाम्बा बोरैबा गोजौआवनो नायखेना थाथार जागोनबो जाम्बा सिख्लाफोरजों नायसनजानाय नङाबो होनदों ओमफ्राय अक्सु पट्टाका दान थैंक यू अक्सु पट्टाका जी मेरी एलबी में आने के लिए थैंक यू सो मच कैसे हो ओमफ्राय एमआरडी ऑन ओमफ्राय अक्सु पट्टाका लाइक दान थैंक यू लाइक देने के लिए अक्सु जी गुड इभिनिं ओमफ्राय बारहुंखा प्रडाक्ट अके आई एम कामिं आरो मासां दंबावो आगै 15 खालामना होलाय 15था 16था आगै प्लिज दि आगै डिग्रेसन आगै ओमफ्राय एमएमबी ब्लक अन होनदों जोंहा ओमफ्राय अक्सुआ मानखो आलु लेलो भेन्डि लेलो आलु लेलो भेन्डि लेलो लाइक दान बारहुंखा थेंक यू आगै लाइक होनायनि थाखाय र' ओमफ्राय जोंहा अक्सुजी केसि हो सभी मेथिखु आप केसि हो ओमफ्राय मौसुमिया फि बाव खिथादो सिफु सिस मोजां जे आगै लोगो खालाम आगै दालिसो फिफा आं अन देट फाग्लि ओमफ्राय जोंहा सिएमआ हाय अक्सु বুলি কৈছে हाय अक्सु ओमफ्राय अक्सु पाताका राधे अक्सुजी ओमफ्राय जोंहा जेरेनिया मा होनखो एमएमबी लोगो खालामदो दे होनदों एमएमबी लोगो खालामदो दे लोगो जालायदो दे ओमफ्राय जोंहा अक्सुजी ने क्या बोला राधे अक्सुजी ओमफ्राय जे नार्जारिया सब आइडिफोरा ओंखार मेन आइडिफोरा 15 मिनिट थालाय सोर आइडिजों दङ ओंखारना होलाय डिग्रेसन आगै नों लाइक होखांबायमोन ना नों ओंखारना होलाय आगै गासिबो आइडिफ्रा आरोना ओमफ्राय मेनफ्राल' थाथ'लाय अन्नानै बयबो प्लिज ओमफ्राय डिग्रेसना सोर भाइरेल जानो नागिरखोनो आं जानो नागिरदों र' ओमफ्राय अक्सुआ नाइस होनदों आरोना आइडिफ्रा ओंखारबालाय जोंहा बयबो अननानै नायथारनि माबायदि ओमफ्राय CM 8 बजे रिटार्न मिलेगा एमआरडी ने बोला CM 8 बजे में रिटार्न मिलेगा ओमफ्राय नेहाया फाग्लि बिबारिया खामेन्टखौनो मोजां नायानो अबाव थाबोखो नेहा रबाल एसे रेसो मेंलाय लाङोहाय आङो ओमफ्राय ओइच बसुमतारिया लाइक होनदों आरोना थेंक यू आगै लं मेसेज हरनायनि थाखाय ओमफ्राय CM भाई हेल' बोल राय अक्सुने ओमफ्राय जोंहा डिग्रेसना नेहा बयखौबो नायाखै नामा नेहा आब'निखौ नायाखै नामा नायाहाय बिसोरो आगै ओमफ्राय जोंहा अक्सु हाय বুলি কৈছে डिग्रेसनने अक्सुने हाय बोल राय ओमफ्राय जोंहा आमाया मानखो हेल' गाइस गुड इभिनिं ओमफ्राय नेहाया मानखो दि माखौ बुंदों होनदों ओमफ्राय अक्सुआ एच बसुमतारी भाई जी रिटर्न करो कल किया था मैंने आपको अच्छा धीरे मिलेगा धीरे सभी को थोड़ा बहुत बिजी था ओ भाई ओमफ्राय जिया मानखो आरो खामेन्ट हरबाय था जानला मानला खामेन्ट हरबाबो जाया थाब हर दे खालामसै अच्छा दे खामेन्ट हरबाय थालाय माने जानला मानला खामेन्ट हरथ'नाङा दे ओमफ्राय एसे मोजां खामेन्टफोरखौ हरबानो जाबाय आरो ओमफ्राय दे लोगोफोर दे बयबो नोंसोरखौबो खालामना होगोन ना ओमफ्राय जोंहा अक्सुने राधे होनदों ओमफ्राय मेसेज कन्टिनिउ खालामबाय थालाय जोंहा अननानै ओमफ्राय थेपा गोरान कार्टुन फैदों हाय लुदुरगे होनदों नोङो आंखौ लुदुरगे नाम दोनमारबाय दे थाथारबाय बियो मा खबर थेपा ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच र' थेपा गोरा थांथ'नाङा दे थाबाय थाथ' दे अननानै प्लिजनो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना अके होनदों डिग्रेसन आरो मेन आइडि दंबा फैबावाखै सना प्लिज ओमफ्राय जोंहा नेहाया मा होनखो सोनानै फरायनांगोन बे ओमफ्राय ओथिया गैया मा होनखो जोंहा अक्सु पात्ताका जि कितने आइडि से मोनसेल' खोमा बेना आगै बारा गैया ओमफ्राय एमआरडिया अन होनदो ओमफ्राय अक्सु पात्ताका नेग्रेसन भाई जी केसि हो इन्डियान गार' अन होनदों थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय र' थांथ'ना दे इन्डियान गार' आगै सना ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय डिग्रेसना आगैया मानखो नेहा आब' नों दानि बिबारिया खामेन्टखौनो मोजां नाया होननायखौ आच्छा लिरनायफ्रा एसे भुल जाबा बुंनोबो बोरैबा मोनलाय लाङोना माने थाब बुस्लाबनो हाया
दाजाबफ्लांनो हाया दाजाबदांख' खालामनो हाया आंहा ओमफ्राय नेहाया जे आंनिखौबो गाबोन खालाम दे बयनिखौबो खालामगोन दे बयनिखौबो नाजागासिनो बियो नोंसोरो मददल' खालामबानो जाबाय आरो बयखौबो ओमफ्राय जोंहा अन होनदों एमादि आब'आ ओमफ्राय जे नार्जारिया नों कामेन्ट स्ल' फरायोलै आयु इमान स्पिड फरायना ओमफ्राय मानो स्ल' जाखो ओमफ्राय जिरिना बर'आ मानखो अक्सुपात्ताका जी काम বুলি কৈছে दे आं थाब थाब फरायनोसै दे एमआरडी अन বুলি কৈছে ओमफ्राय अक्सुपात्ताका एक आईडी है भाई जी इससे से किया था लॉन्ग वीडियो कमेंट चेक कर लो आप जे नाजारिया मिनिदों आरो ना ओमफ्राय डिग्रेसना अक्सु बरिया हु जी आपका ओमफ्राय जे नाजारिया मिनिदों आरो ना ओमफ्राय अक्सुआ जोंहा राधे राधे होनदों ओमफ्राय नेहाया डि ए मा होनखो बेलाय एबिसिडिसो फरायसिगोन नामा नोंलाय ओमफ्राय जे नार्जारिया जोंहा माखौ होनखो माखौ मिनिखो मा जाखो मिन्थिला आङो ओमफ्राय एमाडि अन होनदों ओमफ्राय अक्सु पात्ताकाने बरिया मे किया मेन किया मा लिरोहाय ओमफ्राय जोंहा आमाय अफिसियेला मा होनखो अक्सु पात्ताका जे प्लिज जइन मी ओमफ्राय अक्सु पात्ताकाने आच्छा बदिया বুলি কৈছে ओमफ्राय एमाडिया जे नार्जारि मत निकालना ओमफ्राय जोंहा भबेन अफिसियेल आं फैलायबायलै सना बिबारि दे फै नोंखौलाय सोर होखादोंखाय ओमफ्राय एमजिया बा ससमा गानलायथारबाय नामा ओमफ्राय जिएम हाय आमाय होनदों ओमफ्राय एमारिया अन होनदों ओमफ्राय जोंहा डिग्रेसना दे आंलाय हाबलाय ओंखारलाय जायाखैना दंखायो सिगाङावनो दे आं नोंखौ मिन्थिखायो दे ओमफ्राय जोंहा अक्सु पात्ताकाने किया बोला आमाय दीदी जी आपने भी नहीं किया है रिटर्न अच्छा आमाय जी आप क्यों रिटर्न नहीं किया रिटर्न करिए वो दीदी नहीं है वो आप जैसा ही है नहीं वो मेन है मेन ओमफ्राय जे बाहागि अन होनदों ओमफ्राय इन्डियान गार अक्सु पात्ताका काम जइन मी फ्रेन्ड ओमफ्राय अन होनदों एमाडिया ओमफ्राय एच आ गया मन को अक्सु पात्ताका जी एलबी खत्म होने के बाद रिटर्न पक्का मिलेगा आपको भाई अक्सु पात्ताका ने क्या बोला आमाय दीदी जी लॉन्ग वीडियो चेक करो आप कल मैंने किया था आपको ओमफ्राय डिग्रेसना खुलुमबाय होनहरदों ओमफ्राय जोंहा एखे मानखो सि एम साब दिसु बेग दिबा कामेन्ट दिसु বুলি কৈছে सि एम रिटार्न करिबा लोगो जाबायनो नोंजों रिटार्न खालामबानो जाबाय ओमफ्राय अक्सु पात्ताकाने अके बसुमतारी भाईजी अक्सु पात्ताकाने राधे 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 होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नेहाया हाय होनहरदों आखाइ थिखांलायथारबाय जोंहा एमजिया मा जाखो आमाय लोगो अक्सु पात्ताकाने हिहु ओमफ्राय सिएमआ मानखो अके थेंक इउ होनदों ओमफ्राय अक्सु पात्ताकाने राधे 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 होनदों आरोना खाना हो गया अक्सु जी डिग्रेसननि पूछा है ओमफ्राय जोंहा माबाया ओइच आ गया लाइक होनदों थेंक इउ आगै लं मेसेज हरनायनि थाखाय एके ब्लग एके कले CM 384 हल बेग दिबा ओमफ्राय एच बसुमतारी डिग्रेसन ब्र बोरै दं होनदों ओमफ्राय जोंहा अक्सु पात्ताकाया मा होनदों आमाय दीदी सेकेंड लंग वीडियो पर देखो 3 कमेंट किया था एके ने अन বুলি কৈছে थेंक इउ अन रहने के लिए एके जी ओमफ्राय गोमसार अफिसियेल बिबारि सना आं बाजार थांना दासो सफैदों मा होनबावगोन होनदो गोमसार नोंथांखौबो ओमफ्राय लाइक दान थेंक इउ गोमसार लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय एके ब्लगा जोंहा प्लिज सापर्ट मी होनदो ओमफ्राय एमआरडी अन বুলি কৈছে ओमफ्राय एमएमबी अन होनदों ओमफ्राय डिग्रेसना दंसाबो एच ब्र नोंहालाय ब्र होनदों ओमफ्राय एकेआ अन होनदों एमआरडी अन थेंक इउ सबिखौ अन रहने के लिए ओमफ्राय जिरिना नार्जारिया जोंहा एमएमबी लोगो खालामदो दे होनदों ओमफ्राय जोंहा एमआरडी अन थेंक इउ दीदी अन रहने के लिए अक्सु पात्ताका जी आमाय दीदी कुछ बना रहे थे आप उस लॉन्ग पर पूछो क्या बना रहा था ओमफ्राय एके जिरिना हाय বুলি কৈছে ओमफ्राय एच आ गया डिग्रेसन ब्र सेम टु इउ ओमफ्राय नेहाया मानखो हाब गोमसारा डेन्जार खारबोथारबाय दां जानो हांथोनोनो ओमफ्राय जिरिना हाय होनहरदों बयखौबो ओमफ्राय जोंहा गोमसारा आहाम होनदों ओमफ्राय एकेया जोंहा अन होनदों एके जी थेंक इउ अन रहने के लिए ओमफ्राय अक्सु पात्ताका ओ हो गोमसार भाईजी राम नमस्ते ओमफ्राय आमाय अफिसियेला मा खालामदों नों नागाराखै गिलु बालुनो होनदों ओमफ्राय इन्डियाना मा होनखो एके ब्लग एन्ड किटचेन काम एन्ड जइन मी फ्रेन्ड বুলি কৈছে ओमफ्राय जोंहा बारहुंखाया ओइच प्र खुलुमबाय होनहरदों एमाडिया अन होनदों ओमफ्राय आमाया हेल' होनदों ओमफ्राय गोमसारा सना बिबारि मा ओंख्रि होनो जाथ'वाखैनो सङाखैनो गोमसार मावजि
ओमफ्राय जोंहा जे अन होनदों मा जाखोलै जे माथो खबर सबर गैया ओमफ्राय गोमसारा राधे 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 होनदों ओमफ्राय एमादिया अन होनना बुंदों आरोना ओमफ्य अक्सुपाताका आमाय दीदी है तो सही आपको सेकंड वीडियो पर 3 कमेंट ओमफ्राय आमाया अन होनदों ओमफ्राय एके ब्लगा इन्डिया एन्ड हाई বুলি কৈছে ओमफ्राय एमआरडि अन বুলি কৈছে ओमफ्राय जेरेना गोमसार आहाम होनदों अक्सुपाताकाने राधे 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 होनदों थेंक इउ लं मेसेज देने गेले अक्सुपाताका जी ओमफ्राय नेहाया आयु खामेना लंखायसो थाबोबाय माथो थाबोबायथ' आरो ओमफ्राय एच बसुमतारिया बारहुंखा ब्र खुलुमबाय बोरै दं होनदों ओमफ्राय अक्सुपाताका राधे राधे ओमफ्राय नमस्ते एमआरडिने बोला हे ओमफ्राय डिग्रेसन किया बोला लागाव मा जाखो होनदों ओमफ्राय गोमसारा अक्सुपाताका राम राम नमस्ते ओमफ्राय एमजेया जोंहा होनदों ओमफ्राय जोंहा एमआरडि नमस्ते नमस्ते ओमफ्राय नेहायाबो आखाइ थिखांलायथारबाय ओमफ्राय अक्सुपाताका केसे हो भाइजी गोमसार ओमफ्राय एके ब्लग एमजे बोलि मादिसे बारहुंखा होजों ओइच ब्र नोंनालाय मोजां ओइच ब्र नोंनालाय होनदों ओमफ्राय एमआरडि हेल' एभ्रिवान ओमफ्राय सारा ब्लग दसे नै मा होनो हब दों आब' मा होनखो बय आदसा दे फैफिनबायबालाय थेंक इउ सारा ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो लागाव गेजेर गेजेर होनदों ओमफ्राय अक्सुपाताका राधे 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 एमआरडि अन ओमफ्राय अक्सुपाताका राधे राधे ओमफ्राय सारा ब्लगा मानखो रेनुआ भाइरेल जादों एलबियावनो बोरै जाखो सारा ओमफ्राय जोंहा मौसुमि हा मिनिबाय ओमफ्राय एमआरडिया अन होनदों ओमफ्राय एमआरडिया मानखो फन अन गोमसारा मे ठीक हु दीदी आप कैसे हो ओमफ्राय अक्सुपाताका ने राधे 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 ओमफ्राय मौसुमिया मिनिबाय ओमफ्राय गोमसारा आलु दालि होनो ओमफ्राय थेबा गोदाना मानखो सारा माला जावलायनायखौ मानो खोन्थाफैदों ओमफ्राय अक्सुपाताका मेबि थिक हु भाई जेरिना अन होनदों ओमफ्राय ओइचा गैया आंबो मोजांथ' बारहुंखा ब्र होनदों एमएमबि अन होनदों ओमफ्राय गोमसारा मौसुमि नोंबो दालिसो नामा ओमफ्राय जोंहा मौसुमि अन होनदों ओमफ्राय एमजेया अन होनदों ओमफ्राय जोंहा अक्सुपाताका एबिसिडि एएफजि ओमफ्राय आमाया मानखो ओके अक्सुपाताका जी ओमफ्राय एबिसिडि बोल रहा है हमारा अक्सुपाताका ने ओमफ्राय एके ब्लगा मानखो एके ब्लग ने कि गले काम बेक पाक्का ओमफ्राय गोमसारा एमएमबि आमायसो नों सोनायसो आं सोनायसो होनदों ओमफ्राय ओइचा मानखो गोमसार आदै होनना खुलुमबाय ओमफ्राय सारा ब्लगा थेफा आदा सोर जावलायदों होनदों ओमफ्राय नेहाया जोंहा मौसुमि मासे खुगा ब्लांसिखो बिबारिया बोरैबा हाबफ्लांगोन फाग्लिनो जेबो हाबाहाय आं हुसियार थाखायो ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय जोंहा अक्सुपाताका हेल' বুলি কৈছে हेल' अक्सुपाताका जी थेफा गोराना सारा रेनुमोनहा एटसा ओमफ्राय एइचा मानखो आमाय ब्र होननानै खुलुमहरदों आमाय ब्रआ सारा सिस होनदों ओमफ्राय गोमसारा सारा गुन्दापा बिसि होनदों गुन्दापायाबा सोर जाखो ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय सारा आगैया मानखो जावलायदोंसो आरो थेफा आदा होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा मानखो आंनि खामेन्ट नुवाखै नामा रा होनदों नुदों फरायबोगासिनो आं जेखौ नुदों बेखौनो फरायदों ओमफ्राय जोंहा साराया मानखो आमाय सिस होनदों ओमफ्राय थेफाया सारा औ होनना मिनिदों ओमफ्राय जिरिनाया मानखो बार अखा हाबाय जोंनिखै आब' आदसा ओमफ्राय मा जाखो दे मा जाखो ओमफ्राय जिरिना आगै ओमफ्राय जोंहा अक्सुपाताकाने राधे राधे होनदों ओमफ्राय सारा ब्लगा गोमसार हेल' खिफि होनदों ओमफ्राय जे नार्जारिया बाय होनखो ना मा होनखो बे गोमालाय माबायालाय बाहागियालाय खारबायसो खोमा ओमफ्राय जोंहा ओइच बसुमतारी खुलुमबाय होनहरदों जोंहा आमाया ओमफ्राय अक्सुपाताकाया एमजि ब्रह्म फैमिली जी रिटर्न करो अरे बाबा करेगा रे अक्सो जी अब रोज एलबी में आता है ना जल्दी रिटर्न करे तो आंसर होने के लिए चांस होता है ना 1 दिन के बाद 2 दिन के बाद देने से भी कुछ भी प्रॉब्लम नहीं होता ओमफ्राय साराया हेल' जे सना होनदों ओमफ्राय जे सनाया औ सना आयु खाथिथार आरो ना फाग्ला फाग्लिफ्रा थोद बिदिखि जायो आरो हाय ओमफ्राय बोरै जाखो जे जागोन ना जाला हां थोनो फरायहोनानै ओमफ्राय डिग्रेसना मानखो थेफा गोरानसो माथो नुसनाखैमोन आं होनदों ओमफ्राय साराया मा खालामदों सना होनदों
ओमफ्राय अक्सुपात्ताकाया थेंक इउ माय सिस्टार सो माच होनदों। ओमफ्राय जे नार्जारिया हाय होनखो ना बाय होनखो। ओमफ्राय अक्सुपात्ताका केले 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 लेल' हो गैयाना अक्सुपात्ताका जी। ओमफ्राय बारहुंखाया दं होनदों। ओमफ्राय सारा ब्लगा रेनुनाव थांदोंना थाङाखै नोंलाय सना होनदों। थांना फैबायनो। ओमफ्राय डिग्रेसनाव मानखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों जाथ'वाखैनो संथ'वाखैनो आगै। ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया दं ओरैनो सना नोंलाय होनदों। ओमफ्राय गोमसारा सारा खिफिला दार्लिंखौ 1K खालामना होबाय आं दा जा गोसो थोबाय आंखौनो। इस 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 इस। ओमफ्राय मा घन्टा खामेन नुवाखै नामा आंनिनो हाय आं मिथिया श' जायाखैदां। मानो नुवा जानांगौ माथो आं आसि थुलायलायना फरायगासिनो गोमसार। ओमफ्राय र' अमा रुदोंलां आंनो आयु मा अमा दाउ ना फान्थाव माबा जाबाय थायो नोंलाय। ओमफ्राय जोंहा अक्सुपात्ताका ने क्या बोला खाना अभी नहीं हुआ एच। ओमफ्राय जे नार्जारिया मा ओंख्रि सनानो ओंख्रि संथ'वाखैनो। होद आंखौ होनाखैना फाग्ला आंखौसो होननाय बायदि मोनबाय नामखौ होनब्रा। नाम गैया मा गैया ओमफ्राय आंखौ माबाखौसो होननाय बायदि मोनो आंहा आंखौसो होननाय बायदि मोनो। ओमफ्राय नेहायालाय मा जाखांलायखो एमादि अन। ओमफ्राय सारा ब्लग आयु गोमसारा नंमारगौ नामा होनदों। ओमफ्राय जे नार्जारिया मिनिबाय जोंहा भागिया। ओमफ्राय डिग्रेसना लागाव गोमब्र' होनदों। ओमफ्राय जोंहा जिरिया अन होनदों। ओमफ्राय जे नार्जारिया र' थांथारनोसै हाखु दाखुथार नामा जेया भागिया। ओमफ्राय ओइच बसुमतारिया लाइक होनदों। ओमफ्राय जे नार्जारिया होनदों आरोना मिनिदों। ओमफ्राय थेफा गोराना डिग्रेसन हाय होनदों। ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया मा लिरखो भागि बुजिलां। ओमफ्राय जोंहा डिग्रेसना आं नुदोंथ' नोंनि खामेन्टखौ नुनायखौथ' आं फरायगासिनो ब्रगोम होनदों माथो नुगासिनो आंबो नुगासिनो जेखौ नुदों बेखौ फरायदों आरो आं। ओमफ्राय सारा ब्लगा सोलाबासै सना होनदों। सोलाबासै सोंलाबासै सना होद सोंलाबायसै सना होनदों। संलाबायनोसै आरोना ओंख्रिखौ। आदसा जे नार्जारिया है घन्टानि सोर बाल ओंखारलायखोनो। ओमफ्राय जोंहा जिरिना बर'आहाय होनना मिनिहरदों। ओमफ्राय डिग्रेसना जोंहा अखा थेफा थांगासिनो बेक खालामफिनदो होनदों। ओमफ्राय जोंहा साराया भाइरेलजों होनदों। औ ओमफ्राय जिया माबाया साराया मानखो रेनुआ भाइरेल जादों जि सना माब्रै जादों सारा खिथाहरलाय देलाय। ओमफ्राय जोंहा अन होनदों ओइच आगैया। ओमफ्राय एमादिया मानखौ अन होनदों। ओमफ्राय नेहायाबो अन होनदों। ओमफ्राय जे नार्जारिया औ सारा सना थाथेरानो होनदों। ओमफ्राय जोंहा थेफा गोराना रावबो थांथ'ना एसे थानानै हो दे 15-15सो थानानै होलाय देलाय अननानै ओंखारथ'नाङालाय। ओमफ्राय जोंहा थेफा गोराना डिग्रेसन अके होनदों। ओमफ्राय एमजे फेमिलि मेडिकेल नांगौ नामा एमजे नोंनो माबाफोर जादों नामा। ओमफ्राय जिरिना हाय बाजै होनदों। ओमफ्राय जोंहा इन्डियान गार' मा जाखो आगै नेट स्ल' नामा। ओमफ्राय सारा ब्लगा हेल' आगै जिरिना होनदों। ओइच आगैया मा होनखो एमजे आब' खुलुमबाय होनहरदों। अक्सुपात्ताका जिरिना दीदी चेक करो। ओमफ्राय मौसुमिया जाबाय हनै सिंहं जाबाय। ओमफ्राय जोंहा अक्सुपात्ताका ने ब्रह्म फेमिलि रिटार्न करो प्लिज भाई करेगा अक्सुजित वेट करिए। ओमफ्राय मौसुमिया अन दं दे होनदों। ओमफ्राय जोंहा अक्सुपात्ताका ने राधे होनदों। राधे जि। ओमफ्राय जे नार्जारि ओंखारलायबाय हिट बुरजा थाबा खालामा नोङो बालनि। ओमफ्राय नेहाया मानखो दासो मोनदों नों साला फाग्लि खामेन्ट फरायखौनो हालायखला हालायाखै होनदों आरो दे खनसे हरबाय थाना आया। ओमफ्राय पात्ताका रिटार्न करो नहीं भूम पड़ेगे। MMB अन होनदों। ओमफ्राय नेहा आब' होनना मिनिबाय सारिया जोंहा। ओमफ्राय गोमसारा मौसुमि सना नों मालानि हांगार फिथर बा आंनि सना फिथर दे। ओमफ्राय अक्सुपात्ताकानि हास्राय। ओमफ्राय ओइच आगैया मानो दानखो अक्सुपात्ताका नाइस। ओमफ्राय गोमसारा मानखो मालाया जेखि बुङा गावनिया गावनिखा सना ओंखिनो बेथ' नोंगौ राइटआनो। ओमफ्राय जे नार्जारिया थैब्लाबो जाया बिदिजों 15 मिनिट थानो बायो जानो। ओमफ्राय जोंहा अक्सुपात्ताका भुम होनदों आरोना। ओमफ्राय सारा ब्लगा आं सोलाबथ'ला होनदों आरोना। र' ना सारा आगै र'। ओमफ्राय जोंहा डिग्रेसना थेफा गोरान साबदान होनदों। ओमफ्राय अक्सुपात्ताका
अक्सु पाट्टाकानि के बोला पाट्टाका फुट्ट' थैत ओमफ्राय जे नार्जारिया अके सारा सना होनदों र' सारा आगै थांनो होबासो थांना जोंहा भागिया थांनो होगोन ना होमबा थांना र' ओमफ्राय एमआरडि अन বুলি কৈছে ओमफ्राय गोमसारा वान नुबेरखा दालिया नुबेरखा वान नाम्बारखा दालियानो ओमफ्राय जोंहा एमजेआ मा जाखो ओमफ्राय सारा ब्लगा जे सना दा भाइरेल खालामना होदो मानसिफोरखौ लाखिनानै नै थाथेरानोहाय जे माबा सारा आगै र' नों थांबालाय आरो खमायलायसिगोन ना ओमफ्राय गोमसारा ओइच बसुमतारी आदै होनना खुलुमदों ओमफ्राय अक्सु पाट्टाकाया ब्रह्म फेमिलि रिटार्न प्लिज होनदों ओमफ्राय ओइच आगैया इण्डियान लोगो खालाम 3 मिनिट फुल लं भिडिअ नायनानै एलबि जोबनायनि उनाव रिटार्न खालामगोन आं होनदों ओमफ्राय एमआरडि अन होनदों एमआरडि दीदी आपका 2 आईडी से हो ना प्लिज ओमफ्राय जोंहा थेबा गोराना मा होनखो डिग्रेसन फुङावसो बेक खालामगोन दे टेनसन लानाङा होनदों ओमफ्राय एमआरडि अन होनदों अक्सु पाट्टाकाने राधे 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 होनदों ओमफ्राय एमआरडिया अन होनदों ओमफ्राय जोंहा डिग्रेसन मा होनखो अक्सुआ उन्दै गथ'सासो खोमालै लोगोफोर बिनि भिडिअ लंफोरा उन्दै गथ' गोजासो आया गथ'नि भिडिअफोरखौ आगारोब्रा सालायो बे गिदिर मानसिया सालायना होयोब्रा भिडिअआ उन्दैनि ओमफ्राय अक्सु पाट्टाकाने राधे राधे बोलराय ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया औ सना खालामनो नागिरदोंमोन थाथेरानो मानसिफोरानो दे बयबो थाथेरना होलाय दे ओमफ्राय अक्सु पाट्टाका डिग्रेसन भाईजी क्या बोल रहे हो आसामीस से मुझे अरे बाबा कुछ भी नहीं बोला है अच्छा बोल रहा है सभी को सपोर्ट देता रहता है बोल रहा है आपका बारे में अक्सु पाट्टाका जी जोंहा ओइच आगैया लाइक होनदों ओमफ्राय डिग्रेसना अके थेफा गोरान पाक्का रिटार्न हरबासो मोजां मोनगोन आंनो हरखागोन दे मानो हरा जानांगौ जाखो अक्सु पाट्टाकानि हास्राय ओमफ्राय जे आराबाय नेहा आरो रानि साब खालामना फैबाय आयौ मानो रना मानो थांनो जालायखो ओमफ्राय नेहाया आं दं होनहरदों ओमफ्राय जेरिना अन होनदों ओमफ्राय जे आरा गुड नाइट आइसा ओमफ्राय सोदोमखुक लाइकल' सना फिसाला फोरोंगासिनो एगजामा 13निफ्राय अके सोदोमागै ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया जेबो 14जों दं 15 मिनिटल' थालाय दे थानानै होलाय जोंहा 15 बयबो ओमफ्राय जायफ्रा थाखानांगौ नालाय थाखागोनखा ओमफ्राय जायफ्रानोखि फैदेरदों थाना होलाय एसे अननानै प्लिजनो ओमफ्राय जोंहा माबाया एमजेआ मा होनखो अरे अक्सु पाट्टाका मैं आपको रिटर्न दे दिया आपने जिस दिन ज्वाइन किया उसी दिन रिटर्न किया है अक्सु जी आपको सुना अक्सु जी पक्का वीडियो देख लीजिए बोला है सभी को ओमफ्राय जे नार्जारिहा मा जाखोहाय भागि ओमफ्राय जोंहा अन होदों एमआरडिया ओमफ्राय सोदोम आब' होनहरदों खुलुमहरबाय जोंहा ओइचा गैया ओमफ्राय एमआरडिया जे नार्जारि र' होनदों ओमफ्राय दीदी आपका 2 चैनल से हो ना एमआरडी दीदी थोड़ी देर के लिए ओमफ्राय आमाय ऑफिशियला अक्सु पाट्टाका जी मैं ऐसे कमेंट्स मिला नहीं हूँ यू मी भी नहीं वेट नहीं हूँ प्लीज रिटर्न लॉन्ग वीडियो से फुल वॉच के साथ ओमफ्राय एमआरडी क्या बोला जे नार्जारि मधुवाबी ओमफ्राय जोंहा जेरेना ब्रुआ मानखौ अक्सु पाट्टाका चेक करो ओमफ्राय गोमसारा आलु फान्थाव होनदों ओमफ्राय जे नार्जारिया मा खालामनांगौ जे आगै बेखौ जे बाहागि लिंकखौ ओमफ्राय गोमसार अफिसियेल एमआरडी सना केसि हो ओमफ्राय नेहा बसुमतारी नै माबा माबि जाना फैबाय फाग्लिया एमआरडी जे नार्जारि मोनजाव ओमफ्राय आमाय अफिसियेल हेल' होनदों ओमफ्राय गोमसारा सोदोमा सिमां हो होनदों ओमफ्राय अन एमआरडी दीदी ओमफ्राय हेल' गोम आमाया होनदों ओमफ्राय नेहा हाय होनदों ओमफ्राय गोमसारा एमआरडी डार्लिं हाउ आर इउ ओमफ्राय जेरिना अन होनदों एमजे अन ओमफ्राय जोंहा नेहाया बिबारि होनदों एमआरडिया अन होनदों गोमसारा आमाय आं सोनायसो होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा नै ओरैसो होनदों नेहाया हेल' होनबाय गोमसारा एमआरडी डिउटिफोर क्या आमाया खालामनो नागिरदों फार्थाखौनो मोनदिया मा खालामनो नागिरदों फार्थाखौनो मोनदिया मानसिफ्रानो थाथेरा नालाय ओंखारलाबायबाय थायो नालाय
ओमफ्राय जोंहा अहाय थाखो आंना खामायनालाय ओमफ्राय जोंहा ओइसागैया लाइक होनदों ओमफ्राय जोंहा अक्सु पाट्टागाजि राधे राधे होनदों ओमफ्राय अफिसियेला हेल' होनबाय ओमफ्राय अक्सु पाट्टागाजि थेंक इउ जेरिना सिस्टार स' माच ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय अक्सु पाट्टागा एमआरडि अन इहा दं एमआरडि अन ओमफ्राय गोमसार एमआरडि होनबाय ओमफ्राय जोंहा एमजिया अक्सु पाट्टागा मैंने आपको ज्वाइन किया 3-4 डेज हो गया एमआरडि अन ओमफ्राय अक्सु पाट्टागा पाट्टाका लाल पाट्टाका ओमफ्राय जोंहा मौसुमि बिबारि आं ओंख्रि संदों अके ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय एमजे फेमिली आपके जिस दिन साथ दिया था एसी इसी इनको दिया है इसी टाइम में दिया है एमआरडि अन ओमफ्राय जोंहा मौसुमि अन दं दे अके ओमफ्राय जोंहा आमाय अफिसियेला अक्सु रिटार्न दो मुझे आपसे कमेन्ट्स मिला ही हूँ मैं ओमफ्राय नेहाया हान्थु लोरोखौ सोमावनानै जोंहानि न'आव हाबफै लिंहरदों नङा सोरखौबा ओमफ्राय जोंहा एमआरडि अन होनना बुंदों ओमफ्राय गोमसारा मा होनखो मौसुमि सना मा ओंख्रि होनदों मौसुमिया मा जाखो एमआरडि अन ओमफ्राय अक्सु पाट्टागा जी फैमिली जी मैंने आपको कॉल किया टेक लो आप ओमफ्राय आमाया हेल' होनदों ओमफ्राय नेहाया जोंहा मौसुमि मा खि संखो होनदों ओमफ्राय जेरिनाया मौसुमिया जा बार अखा फैदों आयु हाबाब कारेन्ट दंना गैया ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय जोंहा ओइथिया मा होनखो निउ फ्रेन्ड जइन मी होनदों ओइथिया गैया ओमफ्राय जोंहा एमआरडि ओमफ्राय दालि आलु भाजा होनदों मौसुमिया ओमफ्राय अक्सु पाट्टागा जी क्या बोला आमाय दीदी लॉन्ग वीडियो देखो आप सेकेंड वाली जो छोटी सी है 3 कमेंट है ऊपर उस पर एमआरडि ओमफ्राय जोंहा एमजिया अक्सु पाट्टागाखौ नायनो हाला आं बिबारि फ्रेन्ड होनना हो बेखौ सानथाम सानब्रैयानो रिटार्न खालामनाया होनना अच्छा अक्सु पाट्टागा जी हमारा वो एमजे ब्रह्मो फैमिली है ना आपको रिटर्न किया है 3-4 डेज हो गया आप भूल गया शायद आपको रिटर्न कर दिया ओमफ्राय मौसुमि बियो र'दे कमेन्ट खालामनो सोलाबथ'लानो आदसा दे ओमफ्राय नेहाया खालामनो गोसो गैया बे माथो थगायगासिनो बयबा ओमफ्राय जोंहा एमआरडिया मा होनखो अक्सु पाट्टागा आमाय दीदी स्क्रीनशॉट दो क्या देखो तो आप जाके एक बार अच्छा आपका कमेंट मिलके वो 3 दिन हो गया आपको रिटर्न किया हुआ बोल रहा है आपको मे बी उसके पास से था अक्सु पाट्टागा जी ओमफ्राय जोंहा एमआरडि होननानै बुंदों जोंहा माबाया गोमसारा ओमफ्राय अन थागोन होनदों मौसुमिया ओमफ्राय एमआरडि अन होनदों अक्सु पाट्टागा जी फैमिली दीदी आप कहाँ बोल रहा फैमिली दीदी आप क्या बोल रहे हो हिंदी में बोलो हाँ अब हिंदी बोलने से भी नहीं समझा बोल के हमारी भाषा में बोला है उसको बोल दो रिटर्न कर दिया फॉर 3 डेज हो गया ऐसा बोला ओमफ्राय डिग्रेसन आं थाङालै होनदों आरो थांनो हादे आगै ओमफ्राय गोमसारा अमा बेदरजों वा मेवा रुगासिनो आसोला बा दे एमआरडि अन होनदों जोंहा ओमफ्राय जोंहा अक्सु पाट्टागा ने क्या बोला बिबारी दीदी आमाय दीदी को समझाओ आप कमेंट देखो तो ओमफ्राय जोंहा आमाय नोंखौ मा कमेन्ट खालाम मा होनो लोगो जादोंना नों जादों रिटार्न खालामना खालामाखै खालाम माबाखौ अक्सु पाट्टागाखौ ओमफ्राय एमआरडि अन होनदों ओमफ्राय जोंहा ओइथिया गैया लाइक होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा एमआरडिया अन होनदों थैंक यू आबो ओमफ्राय अक्सु पाट्टागा ने एमजे ब्रह्मो फैमिली जी मैंने आपको कर दिया देखो आप कल ओमफ्राय एमआरडिया मानखो कमेन्ट करते रहो ओमफ्राय जोंहा नेहाया अन होनदों ओमफ्राय डिग्रेसना ओंखाम जानि र' दा नागिरथ' अन आदसा दे ओमफ्राय एमएमबिया अन होनदों ओमफ्राय आमाया जोंहा अक्सु पाट्टागा जी यूट्यूब में भी नहीं है वाईटी में भी नहीं मिला आपका कमेंट अच्छा भिडिअ चेक खालाम माबा आमाय मालाबा शो जाया वीडियो चेक खालाम ओमफ्राय अक्सु पाट्टागा ने हंस रहा है ओमफ्राय एमआरडी ने क्या बोला है अक्सु पाट्टागा थैंक यू आप सेफ को बहुत मदद करते हो ओमफ्राय जों अक्सु पाट्टागा ने गमसार भाई जी एक काम करो
अब अमाई दीदी को दूसरी लॉन्ग वीडियो में जाके मेरा कमेंट देखो, इनको नहीं मिला बता रहे हैं। हाँ, अभी भी बोल रहे हो लॉन्ग वीडियो में भी नहीं है, वाईटी स्टूडियो भी नहीं है, ऐसा बोल रहे हैं। लॉन्ग वीडियो में कमेंट चेक करो अमाई जी, कभी-कभी कमेंट भी शो नहीं होता है वाईटी में भी। ओमफ्राय जोंहा आमाय अफिसियेला अन होनदों, ओमफ्राय आमाय दीदी जी ऑन करके दूंगा दिखाओ क्या? अक्सु पता करने बोला है, अनसब करने के लिए ज़रूरत नहीं है, आप लोग जब कमेंट मिलेगा ना तब रिटर्न करेगा ना, वैसे भी आप लोग सभी आता रहता है एलबी में। ओमफ्राय माहाय थाखोमोन आंना खामायना? तो अब शॉर्ट वीडियो, उसका शॉर्ट वीडियो है तो अक्सु पताका जी एक कमेंट करिए उसको, शॉर्ट वीडियो में जल्द से कमेंट मिलेगा उसको, ढूंढ के भी नहीं मिला बोल रहा है। ओमफ्राय नेहाया ओके ओके होनदों, ओमफ्राय एमादि अन होनदों, ओमफ्राय जोंहा अक्सु पताका ने रुको एक बार ऑन करती हूँ फिर देखना आप। ओमफ्राय एमआरडी अक्सु पताका जी नमस्ते, नेहा बी होनदों, ओमफ्राय जोंहा अन होनदों एमआरडिया, ओमफ्राय अक्सु पताका ने राम राम एमआरडी दीदी जी, ओमफ्राय नेहाया आं रावखौबो बारा एदावला दाय जायो। गिबाय नामा सोरखौबा नेहा? ओमफ्राय जोंहा गोमसारा एमआरडिया आंजों रायलायगुलाया माथो दाना दामिनो। जानोबा मा जालायखो नोंसोरबा? ओमफ्राय अक्सु पताका ने क्या बोला, अमाय दीदी जी ऑन कर दिया है मैंने, आप आपको आप देखो आप। ओमफ्राय नेहाया हारसिंनो अन। एमआरडी नमस्ते जी अक्सु पताका जी, ओमफ्राय अक्सु पताका ने राधे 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 राधे, ओमफ्राय एमजिया अरे अक्सु पताका आपका भी शब्द मुझे मिला और मैं भी दिया ओके फ्रेंड। ओमफ्राय जोंहा अक्सु पताका ने कैसी हो एमआरडी दीदी, ओमफ्राय एमआरडिया ठीक है मैं भी बताओ, आप बताओ। अक्सु पताका ने क्या बोला, ओके थैंक यू फैमिली भाई जी सो मच। ओमफ्राय जोंहा एमआरडी अन अक्सु पताका ने मैं भी ठीक हूँ एमआरडी दीदी जी, ओमफ्राय एमआरडी अन होनदों, ओमफ्राय नेहाया देखो अब अमाय दीदी आप ऑन किया है मैंने चेक करो, एमआरडी दीदी ऑन राधे राधे, ओमफ्राय एमआरडी गुड ऑन, एमजे वेलकम अक्सु पताका जी, मेरे एलबी में भी आना कभी कभी टाइम मिलने से। अक्सु पताका ऑन एमआरडी ऑन ओमफ्राय अक्सु पताका ने ओके फैमिली ही हो आप सब, आप मेरे आऊँगी सबकी मैं भी पक्का, ठीक है आना। ओमफ्राय अन होनदों राधे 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 राधे, ओमफ्राय बिबारी दीदी जी ओके बिबारी दीदी जी बोला है ओके ओके एमआरडी अन, ओमफ्राय जोंहा एमआरडी अन, ओमफ्राय बेबी ब्लग लाइक दान बाबो थेंक यू लाइक होनायनि थाखाय आगै, ओमफ्राय जोंहा एमआरडी अन होनदों, ओमफ्राय गोमसारा फैसा होना बानायसिगोन नामा सासे मानसिखौ बिबारी फंसेयावनो थैबासो लागोन सोलाय, हा फैसा होना
बानायनांसिगोन नामा सासे मानसिखौ बिबारि फंसेयाव थाइबैसे लागोन सोंलाय आहा हर आंनो 5,000 आंनो बानायनानै होगोन अम्बाई अक्षुपत्ता ने अमाई दीदी आइए तो एक बार कमेंट करके बताइए जब करूँगी फिर से अम्बाई एमआरडी ऑन हंदे अक्षुपत्ता राधे राधे एमआरडी ऑन ऑन एमआरडी दीदी कैसी हो आप एच बसुमतारी ने पूछा है एमआरडी ऑन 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 अम्बाई अक्षुपत्ता ने करते हो दोबारा आप ज्वाइन और कमेंट फिर से ओके अमाई दीदी अम्बाई जोंहा एमआरडी ऑन ऑन अक्षुपत्ता ने राधे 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 ओमफ्राय इचागै एमआरडी इचागै होनदों ओमफ्राय जोंहा एसएमडी ब्लॉग चैनल हाय हेलो आबो कैसे हो मैं ठीक हूँ एसएमडी ब्लॉग आप कैसे हो थैंक यू मेरे एलबी में आने के लिए आपको ओमफ्राय अक्षुपत्ता का मैं भी काम करती हूँ बहन अच्छा रुको ना जी मैं 8 बजे में रखती हूँ रुको रुको अक्षुपत्ता जी रुको जी प्लीज़ प्लीज़ अरे इतना देर रहा और ओनली 10 बजे तक रहा और 5 मिनट है ओके ना अक्षु जी ओमफ्राय एमआरडीसी होनदों ओमफ्राय गोमसारा बिबारि सना 8:30 सिम हो आं एसे बेस्थ' दे 8:30 सिम आं होनो हाला बखिनो हाला 8 सिम होगोन आं ओमफ्राय एमआरडी जे होनदों जे ओमफ्राय अक्षुपत्ता का बाद में आती हूँ काम करती हूँ ओके आप थोड़ी देर 8 बजे तक ऑन रहिए अक्षुपत्ता जी प्लीज़ रुको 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 प्लीज़ एमआरडी डी होनदों ओमफ्राय अन होनदों आगै इचा ओमफ्राय एमआरडी इउ होनदों नेहा हाय हाय होनदों अफिसियेल अन होनदों एमआरडीआ ओमफ्राय अक्षुपत्ता राधे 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 होनदों रुको अक्षुपत्ता जी 8 बजे तक प्लीज़ ओमफ्राय ऑन होनदों एमआरडी दीदिया ऑन हूँ अक्षुपत्ता जी ओके थैंक यू अक्षु जी कोई भी जाना मत 8 बजे तक रहिए प्लीज़ प्लीज़ ओमफ्राय जोंहा ऑन होनदों एमआरडी आबो ओमफ्राय फोन ऑन ही है सुन रही हूँ ओके अक्षुपत्ता जी थैंक यू एमआरडी ऑन ओमफ्राय एमआरडी ऑन थैंक यू ओमफ्राय अक्षुपत्ता का केले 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 आज ज़्यादा मजाक नहीं करेगा ठीक है ना तभी तभी का थोड़ा ख़राब है अक्षुपत्ता जी कभी और करेगी ठीक है एमआरडी ऑन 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 एमजे ऑन थैंक यू एमआरडी ऑन ऑन ओमफ्राय आगै इचा लाइक लाइक होनदों ओमफ्राय एमआरडी ऑन होनदों ओमफ्राय जोंहा ब्लग एसएमडी ब्लग चेनेल हाय होनदों हाय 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 ओमफ्राय नेहा हाय होनदों ओमफ्राय नेहा हाय हाय बोली कैसे हमारे एसेम्बली ओमफ्राय मौसुमी गेम ओभार होनदों एच बसुमतारी निउ फ्रेन्ड जइन प्लिज होनदों आरोना र' थाथ' ख्लाब ख्लाब मोनथारो नामा नोंसोरो खारनो सालाफोर क्या सब्जी खाया दीदी जी आज बनाया नहीं है धीरे धीरे बनाएगा एलबी ख़त्म होने के बाद अभी बनाया नहीं है स्लोली स्लोली काम करेगा स्लोली स्लोली खाऊंगा ओमफ्राय दे सोर सोर दङ अन होनोलाय अभी कौन है बोलिए एक बार गाइस मैं देखने के लिए मन कर रहा है बे सासे मानसिखौलाय माथो आं सामफ्रामबो अनल' खोनायो सोरखौ नाम बोलिए नाम पुकारिए गोमसार जी ओमफ्राय एसएमडी ब्लॉग अच्छा कहाँ से हो एसएमडी ब्लॉग आप ओमफ्राय गोमसारा राधे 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 होनदों ओमफ्राय एच बसुमतारिया अन होनदों ओमफ्राय थांबाय खोमा सोरबा सासे ओंखारबायदां इचागै on गणपति बाबा मोरिया जय हो गणपति बाबा मोरिया नोंसोर रोंगोन माबा गोमसार आंथ' रोङाहाय ओमफ्राय जोंहा आंखौ होनदां आच्छा नोंहालाय नोंखौलाय आरो मा बुंनानै लादो नोङो ओमफ्राय एसे नुजादो नुजाथ'आ र' मौसुमि ओमफ्राय गोमसारा मानखो राधे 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 होनदों आरोना ओमफ्राय सोर सोर दं दे अन होनोलाय खेबसे सोरबा सोरबा जोबहांबाथाय अन जाफैलायो सालाक सालाकथार बाला
आच्छा गोमसार दं मौसुमि दं ओइथागै दं ओमफ्राय एमारदि दिदि जिरिना नेहाया खारबायसो खोमा दे सोर दं थाब बेखौ बिराद जोंबाय आंनो बेखौ बिराद जोंबाय आं मानो माखौ जोंखो मा जाखो दे मा जाखो सोरखौ रागा जोंखो जोंहा माबा मेबि अन अके SMD सोरखौ रागा जोंखोहाय दे खिथालाय देलाय सोरखौ रागा जोंखो खोनासंनि एसे आंबो जाब हांबाल' अन होनखायो दा मिथिखायो आं सोरनि आखला माबायदि ओमफ्राय MMB अन होनदो ओमफ्राय जोंहा ओइथिया मेबि अन हु नेहा किटार गैया जिरिना किटार गैया एमजियालाय बोरै मा खारखो ओमफ्राय खुगाखौ होनदों सामफ्रामबो बेदरल' नागिरो आच्छा दे जाबानो जाबाय आरो माथो नागिरबाय थायो नालाय मैं ऑफ हूँ हट कमसार बाल ठट्टा मारता रहता है साला सामने मिला होता तो ना बॉक्सिंग मारता हुआ ऑफ गणपति मारा मोरया गणपति बाबा मोरया बेदर गोथां ना गोमोन जाखोनो ओंखाम जानो नागिरदों बाथाब जायो मौसुमि ओंखाम ओमफ्राय अफ होनदों जोंहा दे नोङो एबारनिफ्राय अफल' लिरदो गोमसार ओमफ्राय जेबो दालिरसै नोङो दे दोनसां दे लोगोफोर बाय